गिबि गिबियाव जोङो जोंनि मिडिया पार्सन नोंथांमोनखौ जोङो हाजासे हामबाय होग्रोयो जोंनि नैबे जोंनि खौरांगिरि मेलाव सफैनायनि थाखाय। दा खौरांगिरि मेल लानायनि गुदि थांखियानो जाहैबाय जोंनि भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि बर'नि बिभिन्न जातीय दल संगठनजों 2027 जानुवारियाव जे थामथि बर' गोरोबथा जानानै थांबाय, दा बि गोरोबथानि दफा मथे 3.1 जि सिमना दानख'नाय, सिमना दाजाबनाय दङमोन, दा बेखौहाय दाखालि जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 26 जानुवारि खालि बेखौ माने फोरमायनानै होबाय। दा बे फोरमायनानै होनायनि थाखाय जोङो साबायखर बावनो थाखाय जोंनि बेंतल हालामनि रायजो राजाफोरनि जानानै, जोंनि बे मेलेमजिबि, बेंतल हालामनि मेलेमजिबि रायजो राजानि जानानै जोङो धन्यबाद होनो थाखाय आवगायबोदों। बेखौनो बुंनो लुबैदों दि सिमना बारायबाय, दा बेयावहाय ओरैनो जों बेखौ मोननो थाङाखै। दा बेयाव जोङो गोबां दल संगठनफोरखौ, लिडारफोरखौ जोङो धन्यबाद होनो गोनां दङ, रायजो राजाफोरखौ धन्यबाद होनो गोनां दङ। दा जोङो मोनथिगौ, जोंनि बे बर'नि आन्दलना, बे दि थामथि गोरोबथा, जों बेखौ ओरैनो मोनाखै। जोंहाबो गोबां जारिमिनारि माखासे जोंहा जाथायफोरबो जाबोदों। दा बिनि गेजेरजों जोङो जोंनि बर' गोरोबथा हिसाबै जोङो मिन्थियो जाहैबाय, फार्स्टआव जोंहा बिएसि गोरोबथा जादों, नैथियाव जोंहा बिटिसि गोरोबथा जादों आरो थामथियाव जोंहा बिटिआर गोरोबथा जादों। दा माखासे समनि गेजेर सिगां माखासे गोरोबथानि गेजेरजों बे गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा थाबोदोंमोन, खिन्थु थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों बियो दिनैहाय मोगथां महराव मोनबाय। दा बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ, जाय दल संगठनफ्रा बे गोरोबथाखौ खालामदों, जों बिथांमोनखौ साबायखर होनो गोनां आरो साबायखर होनो थाखायनो दिनैनि मेलखौ लानाय जादों। गिबियाव जोङो साबायखर होनो गोनां जोंनिनो मानगोनां दानि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नैथियाव नखर मन्त्रि अमित शाह, बिथांखौ धन्यबाद होनो गोनां आरो आसामनिनो दानि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथांखौ जोङो मान होनो गोनां। आरो बेजों लोगोसे जोंनिनो बर'नि जाय बिथांमोना आखायाव अस्त्र लानानै दिनै दीर्घदिन जेरै आन्दलन खालामबोदोंमोन, एनडिएफबि संगठन, बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसनि दारै आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जाय सेक्रिफाइस होलांबाय, मार्टियार जालांबाय, बिथांमोननि न'खरफोरखौबो जोङो धन्यबाद होनांगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि बिभिन्न जातीय दल संगठनफोर, बिथांमोनखौ जोङो धन्यबाद होनो थाखाय जोङो लानाय जादों। आरो निस्सय जोङो बिथांमोनखौ धन्यबाद होनो होआलाबा जोङो थानो हाया। दा बेजों लोगोसे आरो जोङो धन्यबाद होबावनो जोङो गोसो जादों जोंनिनो माखासे सागानगिरिफोर, जोंनि जातीय दल संगठननि लिडारफोर, जेरै दङ जोंहा एनडिएफबिनिफ्राय दङ जोंहा रन्जन दैमारि सार, बिथांखौबो जोङो मान होनांगोन बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों। आरो जोंहा दङ गबिन्द बसुमतारी सार, बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों बि सुक्तिया जानानै फैदों। आरो थामथियाव दङ धीरेन बर' आरो दङ जोंहा ब्रैथियाव सावरायग्रा आरो दङ बाथियाव जोंनिनो जातीय संगठन प्रमद बर' सार आरो लरेन्स इस्लारि सार, बिथांमोनखौबो जोङो हाजासे हामबाय होनांगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि सागाननि गेजेरजों बे बर'नि थामथि गोरोबथा जानानै फैदों आरो बे गोरोबथानि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि सिमनाया बारायनानै फैदों। दा बेखौनो जोङो हाजासे हाजासे जोङो बेंतल एरियानि जानानै जोङो हाजासे हाजासे हामबाय होनो बिथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोजों। दा जोङो बेनि थाखायनो दिनैनि नैबे खौरां मेलखौ धन्यबाद होनो थाखाय लानाय जायो। औ, आरोबाव माखासे आद्रा दफाफोर दङ मावफुंजाबावनांगौ। बेखौ मावफुंनो थाखाय सरखारनिसिम मा आहबान जनायगोन? आरो जोङो बेजों लोगोसे बेखौनो जोङो हालामनि जानानै जों बेखौनो खावलायनो लुबैदों जि जोंहा माखासे बिटिआरनि दफाफोर दङ, बेखौ जेन' गभार्नमेन्टआ जोङो जेरैहाय जोंनि बर'नि संगठनफोरजों, बिभिन्न जातीय संगठनफोरजों जि कमिटमेन्ट होदों मावफुंनो, बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय जोङो जोंनि एरियानि जानानै जोङो गोसो गोरबोनिफ्राय जोङो भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि दानि बिटिआर सरकारखौ जोङो खावलायनाय जायो, जेन' थाबैनो बे दफाफ्रा मावफुंजानानै जोंनि बावनि बिटिआरनि थागिबिफोरनि लुबैनाय हास्थायनाया जाहाथे जाफुंसारो, जों बेखौनो जोंनि एरियानि जानानै जोङो बेखौहाय गुरैयै खावलायनाय थाबाय। हा निस्सय बेखौहाय जोंनि रायजो राजा गासैबो बर'फ्रानो बेखौ लुबैदों आरो जोंबो लुबैयो। बियो जोंनि सासे सागानगिरि, बिथाङा उदां अखोराङाव फैनानै जोंनि गेजेरावहायनो थानानै, जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव थानानै समाजनि मोनसे मोजां खामानि मावलांनायखौ जोङो लुबैयो। जोङो बिनि उदां जानायखौ जोङो जोंनि हालामनि जानानै जोङो बेखौ लुबैयो। সীমা বঢ়োৱাৰ কাৰণে আজি আমি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা, মই নিজে তাক ধন্যবাদ যাচিলোঁ। আমি বেংতলবাসী হৈ যি 26 জানুৱাৰীৰ দিনা যি বিটিআৰ সীমা বৰুৱা আমাৰ মাননীয় অসমৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই যি আমাৰ বড়ো শান্তি চুক্তিত 3.1 দফা দ্বাৰা মতে প্ৰস্তাৱ লোৱা বাবে ধন্যবাদ।